खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे BTC आव माबोरै नोंथांमोना दायो गोदानै जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आं नोंथांमोननिसिम बेनि बागै खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थायो जोंनि नैबे BTC आव दायो जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनाया जागोन ना जायाखै होननानै आरो नोंथांमोना जेनेबा बेखौबो मिथिना मोनाखै बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो सोरबादि एप्लाइ खालामनो हायो मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो नांगौ दा बेखौबो नोंथांमोना गोबांनो मिथिना मोननो हायाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों माबोरै नोंथांमोना जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै दा बिनिफ्राय नोंथांमोना जब कार्ड आरो रेशन कार्ड गैयिनि थाखायबो माखासे स्किमफोरनि मुलाम्फा मोननायनिफ्राय नोंथांमोना दायो गोजानाव थानांगौ जानानै फैदों जेरै नोंथांमोननियाव जब कार्ड गैयाबा नोंथांमोना नैबे सरकारि न'खौ मोननो हाया दा बिनिफ्राय रेशन कार्ड गैयाबाबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाया एबा अरुणोदय स्किमनि जै नोंथांमोना मासाव 1250 फैसाखौ मोननो हाया दा बिनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार होननानै बेखौ बुंनो नांगोन नैबे जब कार्ड आरो रेशन कार्ड थानाया दा बिनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिजोबनो हागोन जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थागोरबाय गिबियावनो नोंथांमोना गोबांनो भिडिअखौथ' नायो स्किमफोरनिखौ नाथायबा गोबाङानो नोंथांमोना दिनैसिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायाखै आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायदों भिडिअखौ नोंथांमोना नायो जेराव नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो आंबो नोंथांमोननिसिम गोसो गुदुङै भिडिअखौ लाबोनो मोजां मोनो दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे जब कार्डखौ माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागैनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै दा गिबियावनोथ' नोंथांमोना मिथिजोबखायो नैबे जब कार्डनि जै नोंथांमोना मा मोननो हायो दा बिनिफ्राय नैबे जब कार्डखौ बेसेबां बैसोनिया एप्लाइ खालामनो हायो खमथारबाबो 18 बोसोर जानाय जानांगोन दै 18 बोसोरनि बारबायबा एबा 18 बोसोरा जाबायबा जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नाथायबा नोंथाङा बबे जायगायाव थानाय जानांगोन नोंथांमोना गामि ओनसोलाव थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ जब कार्डखौ न'खरसेयाव मात्र सासेल' मानसिया एप्लाइ खालामनो हायो सानै साथाम मानसिया एप्लाइ खालामनो हाया न'खराव सासेल' मानसिनिया जब कार्डआ थानो नांगौ जुदि जुदा जालायलायोबा नोंथांमोना आलादा नोंथांमोना जब कार्डखौ बानायना लानो हागोन नाथायबा जुदि न'खरसेयावनो दङबा नोंथांमोना सासेल' मानसिया नैबे जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय सोरबादिया एप्लाइ खालामनो हाया बिनि बागैथ' बेहाय डिटेल्स लिरनो हायाखै दा जिखियानो जाया मानो सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय मुलाम्फाफोरखौ नोंथांमोना मा मोननो हायो बिनि बागैथ' नोंथांमोना गोबांनो मिथिखायो नोंथांमोना माखासे खामानि मोननो हायो बिनिफ्राय नोंथांमोननि जब कार्डजों लिंक थानायाव नोंथांमोननियाव फैसा सोयो फैसाखौ नोंथांमोना माखासे खावसेबो हरफिननांगौ हाजिरानि फैसाखौल'सो नोंथांमोना मोननो हायो दा बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिजोबखायोआनोसै आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहराबाबो जेबो जानाय नङा दा बिनिफ्राय नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन बेखौथ' नोंथांमोना मिथिबाय सरकार न'खौ मोननो थाखाय जब कार्ड थाथारनांगोन कम्पालसरि बेखौथ' मिथिखायो जानांगौ नोंथांमोना दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै सरकार न'नि थाखाय माने एप्लाइ खालामना दोननाय जिअ टिकिं खालामनानै हरनाय सार्भे खालामना हरनाय दा नोंथांमोना उफाय गैया जब कार्डखौ नोंथांमोना बानायना लाथारनांगोन सरकार न'खौ नोंथांमोना मोननो लुबैदोंबा दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गावबागावनि नैबे फट'ग्राफखौ नोंथांमोना होनो नांगोन पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोननिसिम बिगोन दा बिनिफ्राय न'खरनि गासिबो सोद्रोमानि न'खरनि गासिबो मेम्बारफोरनि नामा मा बैसोआ मा बिथांमोननि जेन्डारा मा बिनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना होजोबनांगोन दा बिनिफ्राय नोंथांनि गामिनि नामा मा ग्राम पन्सायतआ नोंनिया मा नोंनि ब्लकनि नामा मा बेखौ नोंथांमोना गासिबो होजोबनांगोन आरो बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिजोबखागोनखा नोंथांमोना बबे जायगायाव थायो नोंथांनि ब्लगआ मा बेखौथ' नोंथांमोना मिथिजोबखायोखा दा बिनिफ्राय नोंथाङा जाय एप्लाइ खालामनो सानदों नोंथांनि आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना रेशन कार्ड नङाबा रेशन कार्ड दङबा रेशन कार्ड होदो भटार आइडि दङबा भटार आइडि होदो पान कार्ड आधार कार्ड नोंथांमोननियाव बेथ' गासिबो थाजोबखायो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना सिगनेसार होनो रोङो जायफोर नोंथांमोना सिगनेसार होनो रोङा नोंथांमोना नादामब्लेबानो जाबाय जायखौ जोङो थाम इमप्रेसन होननानै बुंनाय जायो नादामनाय होननानै सोरबा बुङो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम जेनेरेल भाषायै बुंहरबाय आरो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे इन्दिरा आवास योजना स्किमनि नोंथांमोना बेनिफिसियारि बा मुलाम्फा मोनगिरिबा दा नोंथांमोना येस होनांगोननो बिनि बागै नोंथांमोना
डिटेल्स होनांगोन होननानै बेहाय बुंदों आरो जुदि नोंथांमोना बेफोरनि मुलाम्फा मोनाबा जेबो नङा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेखौथ' नोंथांमोना मिथिबाय मा डकुमेन्ट्स नांगौ दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनायालाय नोंथांमोना बबे जायगायाव थांनानै एप्लाइ खालामनांगोन आं नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौ बुंहरनो बावबायसो नैबे जब कार्डनि थाखाय जोंहा दायो एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै ओरैनोथ' एप्लाइआ जोंहा BCDC अफिसनिफ्रायनो जायो BCDC होननानै बुङोबा जोंनि नैबे BTC आव जोंहा ग्राम पन्सायत बेबादि गैया जोंनि नैबे BTC आव जोंहा BCDC सो दङ दा बेनिखायनो बे BCDC अफिसनि थ्रुयैसो जोंहा नैबे जब कार्डनि एप्लाइ खालामनाय जायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन माने इलेक्सनखौ नोंथांमोना थांहोबानो जाबाय इलेक्सननि उनाव नोंथांमोना गावबागावनि BCDC आव थांनानै नोंथांमोना खबर लानानै एप्लाइ खालामना नोंथांमोना लाहैबानो जाबाय दा बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जेनेबा दायो एप्लाइथ' जाखायाखै होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों जेनेबा सिं जादों ना मादों दा आं बेखौथ' बुंनो थांला दा जेखियानो जाया मानो नोंथांमोनखौ आं खावलायबाय इलेक्सननि उनाव नोंथांमोना गावबागावनि BCDC अफिसाव थांनानै सुलु लानानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय बहा थांनानै एप्लाइ खालामनो हायो गावबागावनि BCDC अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबखाबाय दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइनिबो जोंहा बे होनानै दोनदों नाथायबा नोंथांमोनखौ आं खावलायो अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाङा नोंथांमोना अफलाइननो एप्लाइ खालामबानो जाबाय दा बे जाहैबाय जोंहा जब कार्डनिया नोंथांमोना गासिबो जब कार्डखौ एप्लाइ खालामथारनांगोन दै जायफोर नोंथांमोना सरकारनि न'नि थाखाय दाख्लै बावै एप्लाइ खालामना हरदों सार्भे खालामना हरदों नोंथांमोना बेनिफिसियेल लिस्टआव नोंनि नामा फैनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम माखासे डकुमेन्ट्सखौ लांगोन दा बेवहायनो नोंनि नैबे जब कार्डखौ बिगोन दा बे जब कार्डखौ नोङो होनो हायाबा नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैनाय नङा आरो नोङो सरकार न'नि थाखाय माने सेलेक्ट जानाय नङा नोङो मोननो हानाय नङा दा बेनिखायनो जब कार्डखौ बयबो बानायना लानो थाखाय आं खावलायथारबाय मानो होनोबा बेनिफिसियेल लिस्टआ जोंहा नैबे 2026 देग्लाय बोसोराव फैयाबाबो फैगोन बोसोराव जोंहा बेनिफिसियेल लिस्टआ फैगोन बायदि दा बेनिखायनो जोबोद मोनसे गोनांथार होननानै बेखौ बुंनो नांगोन जब कार्डखौ एप्लाइ खालामनानै लानाया दा बिनिफ्राय फैदो नैबे रेशन कार्ड दा बे रेशन कार्ड गैयाबाबो नै माइरं दैरंबोथ' जेबो मोनला दालि सिनि संख्रिबोथ' मोननो हाया आरो बेजों लोगोसेनो दा अरुनोदय स्किमनि नोंथांमोना मुलाम्फाखौबो मोननो हाया रेशन कार्ड गैयाबानो दा बेनिखायनो रेशन कार्डआ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार दाथ' नै 8,000नि बांसिन फैसा सोसिगोन फैगौ फेब्रुवारिनि 20 थारिखआवनो दा बेनिखायनो रेशन कार्ड गैयै जायफोर नोंथांमोना अरुनोदय स्किमनि थाखाय सेलेक्ट जायासै नै नोंथांमोना बे मुलाम्फाखौ दायो मोननो हायासै दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं दायो बेखौ खोन्थाहरनोसै रेशन कार्डनि बागै बोरै एप्लाइ खालामनो हायो सोरबादि एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाबानो जाबाय जोंहा रेशन कार्डआ मोनथाम रोखोमनि दङ एबाव पभार्टि लाइन जायखौ जोङो APL होननानै बुङो जों बर'फोरनिया बांसिन APLआनो जायो माखासेना BPL जायो जायफोर बिल' पभार्टि लाइनाव गोलैयो दा बेबायदि केटेगरि खालामनानै नैबे माबाखौ होयो आरो रेशन कार्डखौ होयो बिनिफ्राय अन्त्योदया अन्ना योजना बिनिबो जोंहा बेनिफिसियारि बिथांमोननि थाखायबो जोंहा आलादा रेशन कार्ड होयो दा बेबायदि आरो मोनथाम रोखोमनि जोंहा रेशन कार्डआ थायो दा नोङो बबे केटेगरियाव गोलैयो जायखिजाया नोङो रेशन कार्डखौ मोनगोन आरो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना सोरबादिया रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो हिन्जावसा मानसिया रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबानो जाबाय मिथिना लाबानो जाबाय आरो न'खरनि सासेल' मानसि माने सासेनि नामाथ' थाखागोनखा अब्लाबो माने गासिबो फेमिलिनि मेम्बारनिया रेशन कार्डआव नामा थायो नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो जेनेबा साबा थायोबा साबाया माइरं मोनगोन साबानिया बेबादि नोंथांमोना बेखौथ' मिथिजोबखायोआनोसै आं बेफोरनि बागै खोन्थाहराबाबो जासिगोन दा बिनिफ्राय इनकामा बेसेबां जानांगोन ना न'खरनि फेमिलिनि इनकामा रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय एनुवेलि 4 लाखनि खम जानाय जानांगोन 4 लाखनि बाराबा नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा बोसोरसेयाव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा जायफोर नोंथांमोननिया 4 लाखनि खमबा एबा 4 लाखसिमबाबो जागोन अब्ला नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि रेशन कार्ड गैयाबा न'खरसेयाव मोनसेल' रेशन कार्ड थानो मोनो नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय जुदि नैबे ओरैबायदि जाबायबा जेनेबा हाबा जालायबाय बेबायदिनो जुदा जालायबाय आलादा जालायबायबा अब्ला नोंथांमोना गावबागावनो रेशन कार्डखौ बानायना लानो हागोन जेनेबा बिदा फंबाय बेबायदि थालायो सोरबा बेबायदिनो जुदा जालायसिगोन दा बेबायदिबा नोंथांमोना आलादा रेशन कार्डखौ बानायना लानो हागोन नाथायबा नोंथांमोना दानख'नांगोन गिबियावनो नोंनि नामा जेराव दं बिनिफ्राय दानख'नानै नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगोन दा बेखौ नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बेखौबो नोंथांमोना मिथिना लादो नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि थाखाय फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कनजुमार एफेयार्सनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय बेखौ डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय साब डिभिजनावबो जोंहा थायो दा बेनिखायनो बेहाय थांनानै नोंथांमोना सुलु लानानै नैबे रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामना लाहैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम नैबे
फर्मनि लिंकखौबो भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना फर्म मोनसे मोननो हागोन बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै नोंथांमोना खबर लानानै एप्लाइ खालामना लाहैबानो जाबाय फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कनजुमार एफेयार्स दाख्लैबावै जोंहा जोबोद एप्लाइ खालामनाय जादोंमोन आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादोंमोन दाथ' जोंहा एप्लाइ खालामनाया दायो बन्द जाथ'बाय खोमा दा इलेक्सनबो खाथि जाहैबाय नालाय दा बेनिखायनो इलेक्सननि उनाव नोंथांमोना गासैबो नैबे रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय डुप्लिकेट रेशन कार्डबो दिहुननो हायो जायफोर नोंथांमोननि रेशन कार्डआ गाज्रि जाबायबा एबा गोमाबायबा नोंथांमोना डुप्लिकेट रेशन कार्ड दिहुनना लानो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना बुंखाबाय नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरखाबाय ने हाबा जाखांनायनि उनाव नोंथांमोना जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव माने आलादा आलादा जालायबा नोंथांमोना माने आलादा नोंथांमोना रेशन कार्ड बानायना लानो हायो होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों आरो बिनिफ्राय जेनेबा न'खराव गथ' जोनोम जाबायबा आरोबाव बे गथ'खौ नोंथांमोना रेशन कार्डआव एड खालामनो हायो बोरै एड खालामनांगौ बेनि बागै जोंहा लिरना होदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बबे जायगायाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ रेशन कार्डनि थाखाय डिस्ट्रिक्टनि नङाबा साब डिभिजननि फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कनजुमार एफेयार्सनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हायो दानिया नोंथांमोना मिथिना लादो मा डकुमेन्ट्स नांगौ रेशन कार्डखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय न'खरनि गासिबो फेमिलिनि मेम्बार्सनि नोंथांमोननि डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन नाम बायदिसिना गासैखौबो नोंथांमोना होजोबनांगोन आरो बेखौल' मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन जुदि न'खराव 10 बोसोरनि बैसोनि जुदि सोरबा गथ' दङबा नोंथांमोना बिनि बार्थ सार्टिफिकेट कपिखौ नोंथांमोना होनो नांगोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों बिनिफ्राय भटार लिस्ट नोंथांमोनावथ' थाखाजोबगोन जुदि नोंथांमोना हानि खाजोना होयोबा खाजोना रसिद नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय जुदि सोरबाफोर सारेन्डार सिगाङाव रेशन कार्डखौ लाखांबायबा बिनि डिटेल्सखौ नोंथांमोना होजागोन होननानै बेहाय जोङो लिरना होदों जुदि जेबो सारेन्डार लायाखै जायफोरनाव रेशन कार्डआनो गैखाया नोंथांमोना बहा सारेन्डार लानो नङा होमबा बाथ्राया दा बेनिखायनो बेखौ गोनांथि गैया दा बिनिफ्राय एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स बेंक पासबुक पस्ट अफिस पासबुक इलेक्ट्रिसिटि बिल टेलिफन बिल बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय जायखिजाया मोनसे होबानो जाबाय पान कार्डआवथ' नोंथांमोना थाखाजोबगोन दा बिनिफ्राय सेल्फ डिक्लेरेसन नोंथांमोना नैबे जाहैबाय डुप्लिकेटनि बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरला दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम सोर जायफोर माने गोदान एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनानै एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबबाय जायफोर नोंथांमोना रेशन कार्डखौ नागारनो नागिरदों जायफोर नोंथांमोना डुप्लिकेट नांगौ जायफोरनो एक्सट्रा रेशन कार्ड नांगौ नोंथांमोना नायना लाफैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बिनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दा नोंथांमोना गासैबो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ दायो रेशन कार्ड आरो जब कार्डनि थाखाय नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामना लानो हायो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो नाङा एबा अनलाइन एप्लाइ खालामनोबो हाखायानोसै दा बेनिखायनो अफलाइन नोंथांमोना इलेक्सननि उनावसो एप्लाइखौ खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम दाख्लैनो खोन्थाहरजोबदोंमोन अब्लाबो नोंथांमोना माखासेया चेनेलाव गोदान गोबानो फैयो नालाय दा बे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनाबो सोरबा लायाखै दा बेनिखायनो आं खावलायखादों आरो साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लाखा दाख्लै जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअनिफ्राय मिथिनानै जायफोर एप्लाइ खालामना लाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना रेशन कार्डखौ एबा जब कार्डखौ दाबो मोनथ'वाखैबा नोंथांमोना एसे उनाव मोनगोन दा बिनिफ्राय दाबो जोंहा इलेक्सन जागोन नालाय बे इलेक्सन उनाव नोंथांमोना आरोबाव गोदानै एप्लाइ खालामनो हागोनखा नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया जायफोर नोंथांमोनाव जब कार्ड एबा रेशन कार्ड गैयै नोंथांमोना दा बेखौ आं जोबनायाव आरोबाव खेबसे बुंहरफिनबावनाय जाबावबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासैबो मानसिफोरनो शेयार खालामना होदो जाहाथे गासैबो मानसिफ्रा मिथिना लानो हाखायो रेशन कार्ड आरो जब कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों